everyone नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायहरनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दायो आङो एसे बाहेरायाव ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसैलाय एक्चुअली आङो मोनसे बुस्थु प्रडाक्ट आरोना जिहेतु प्रडाक्ट आं सेल खालामो होनोना बे प्रडाक्टखौहाय आं सासे आंनि क्लाइन्टनो हैनो थांगासिनो दङ ओरैबायदि माने गुसु नालाय बोथोरा गानफब जोमफब ओंखारबाय नोंथांमोना अब्ला आंनि भिडिअखौ सिगासिम नायलांदोलाय आं दायो मा सफैखो नै हाग्रामा ब्रिज सफैबाय ओरैहाय नै ओरैहाय पिकनिक जाग्राया खमला समला फाननो गैया बिथिं दा नायदो लोगोफोर ओरैबायदि धुला डास्टि लखा आरोखि ना स्कुटिजों फैबाथाय एकदम नायजाया जाखायो आरोना पुरा मोनजाफिनलायखायो बाला हाद्रिखौनो एकदमबारे तुलसि जरा मोनबाय आरो जोङो नै आंनि बोराया गारि सालायगासिनो दङ दिनैहाय जोंहा सानैल' गारियाव रावबो गैया बोराय बुरै आंना बोराया माबा केमेरा थाइनो रागा जोङो ओरैबासो केमेरायाबो मोले सानखादों मोजां नुनाय मोनखानाखै आं न'आव फैबाबो दाना जेबो मोजां मोनला मानो होनोबा रावबो गैला न'आवहाय बिमाबो गैला बिदाबो गैला रावबो गैला नालाय लोगोफोर ओमफ्राय न'आव फैयोबाबो गोसोखौनो अमासि मोनफैसै आरोना फैनोनो गोसो जाला ओमफ्राय नोङो गोसो जाला होननानैबोथ' जेबो जाया जिहेतु माखासे बे बाजैमोन दङ ओमफ्राय आदानि फिसालाफोर दङ ना ओमफ्राय बिसोरनि थाखायनो सम समाव फैनो गोनां जायो आङो माने प्रडाक्टखौ जे जायगायाव होनो फैदों खैला मैलायानो गोग्लैयो खैला मैलानि साहा आरोना ओमफ्राय खैला मैलाव थिं फैबाय जिहेतु न'आवथ' हाबखालांनांगोन एसे नायखावलांनांगोन न'आव रावबो गैया दा बर्थमान आदा सासे दङ आदा सासेयाबो न'आव गामियाव दा सम गैथ'वा एसे गोजानाव दंहैथ'यो एसे उसुबिदायाव दङ ओमफ्राय बेफोरबायदिनो आरोना लोगोफोर माने दुखु मोनो आरो न'आव फैबाबो एकदम सिगांहाय माने गोसोखौ एकदम दाद मोनोमोन मोजां मोनोमोन न'आव फैबोला माने ओरै बिदा बिमा गोम मोनोमोन आरोना ओमफ्राय दाना फैबाबो जेबो गोसोखौनो माने खोमसि दरसि दुखु मोनसै आरो मा खालायनो फैनायाथ' फैखानांगोन ना बेसरबारि गोमो मोनबाय नै बेसरबारि बेसरबारियाव मा नागिरदों आयौ मा नागिरदों बेसरबारियाव मा नागिरदों आयौ मा नागिरदों बे लकेसनखौ ओरैबायदि मोजां मोनो आङो बे लकेसनखौहाय बङाइगावनिफ्राय फैबोला बे तुलसि जरा बारखांनानैहाय बेखौहाय होनो भबानिपुरनि लामा आं बिराद मोजां मोनो बे लामा गेजेराव साइडआव दंफां लारि आरोना समायना नुखायो बे जुदि लामाया एकदम फाइ मोजां जाबोला नायख'लायनो हानाय नङा बे जायगाखौ सुन्दर एकदम समायना रमायना मिथिंगा साहा उत्तर ओनसोलनि मिथिंगा समायना रमायना I love the place सुन्दर लामायानो माइनास खारखि लामाया
सुथि अभार गाज्रिखा दासिमबो थिग जाया फैयै फैयै फैनानै जोङो मोनहां जाबाय ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन आंखौहाय सासे सोरमोनथाय फंबाय जायोना बिदा जायोना सोर जायोथाय हेयर कालारखौहाय माने बोरैबा गाज्रि नुयो होन्दोंमोन ओमफ्राय आं दा नै ब्लेक खालामनानै लाफिनबाय आं खानायखौहाय माने साबा नुदों होन्दोंमोन सोरमोन फंबाय जायोना बिदा जायोना बिब्दि जायोना मा सोमोन्दो जायोमोन जायखिजाया कमेन्टआव फैदोंमोन थेंक इउ स' माच माने बेफोरबायदि माबा मोनसे कारेक्सन खालामना हरनायनि थाखाय ओमफ्राय आङो ब्लेक खालामफिनबाय नै खानाया गोसोम जाफिनबाय बे साइडना दङ बे गोसोम खालामफिनबाय आरो मोनहाङैनो मोननोसै आरोना मोनबायानो आरो फाइनालि नै सफैबाय आङो ओमफ्राय प्रडाक्टआनि मिक्स खालामनानै होलांखानोसै आङो एखे दामखौ औ एखेजोब गासैबो एखेजोब जाबाय आंना माने सिरामा नै फाइनालि मिक्स खालायनानै होबाय आङो बियो माने सिराम आरोना स्किननि माने नों माखौहाय मिक्स खालायनानै फुननो नै एम्प्लिफायार एक्सट्रा दंजोबो ब्राइटनिं हाइड्रेशन रिंकल्स ओमफ्राय बे मोनथाम एम्प्लिफायारखौहाय नैबेहाय मिक्स खालामनानै होबाय आरोना आङो बिराद मोजां आरोना बे फेस सिरामा आब'आ बहुद गोबाव जाबाय फुननानै माबायदि मोनो नों आब' ओरैनो मोजां मोनो बेखौ फुनाबानो जालासो माने आब'आ बिराद मोजां मोनो आरो पार्मानेन्टखा आरोखि बियो फैसासो आरो फैसा गारनो हाबा मोजां औ बिराद मोजां दे लोगोफोर बे बुस्थुआ सोरनोबाफोर नांगौबा नोंथांमोना माबानो हागोन माने एक्चुवेलि स्किनावहाय फेस सिरामखौ लागायथारनांगौ आरोना होमबासो स्किना मोजाङैनो थायो नै गाइसमोन बुस्थु होनानै फैसा लानानै फैफिनबायबो आङो खुस्रा गोजानै खरं खथं गोदानल'खा फैसाफ्रा प्रडाक्ट फाननानै लानानै फैलायबाय बेखौहाय जमा हैनोसैलाय प्रडाक्ट बुफिननांगौलाय बेसेबां दं बेयाव लोगोफोर 100 नट्स 100 बान्डल महात्मा गान्धी फैयै मोनाफैलायलायबाय लोगोफोर अब्ला जोङो न'आव थांफिननोसै आंना ब्लगा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ आरोबाव थाबैनो लोगो मोनफिनसैलाय बाय बाय थेंक इउ स' माच वाचिं फर माय भिडिअ लोगोफोर बाय बाय